खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आङो मोनसे आपडेट्स लानानै फैदो जितु नैबे सावगारिखौ नाय आङो मिया सासे ब्रादार इउटुबारनि माने नुदो आरोना बेखौ भिडिअखौ दा गोबाङा माने कमेन्टआव फोरमायगासिनो बेखौ एसे हेल्प खालामनांगौमोन एसे माबानांगौमोन होननानै फेसबुकआवबो नुदो आङो फेसबुकआवबो शेयार खालामदो बेखौ बे भिडिअखौ आङो दायो फट'खौ होनाय जाबाय नैबे सोरबा सिनायोबा लांजागोन आरोना आरो गोबां आंना सासे ब्रादारा शेयार खालामना हरदों जितु बिया न'खराव रावबो गैला होनदो आरोना फेमिलिया रावबो गैला होनना बुंदो दा नंगौना नङा मोनथिला फेमिलि दोङोबा आं मोनसेल' खोथा बुङो माने बेबायदि सोरनिबा जिउआव गावनि लाइफआव बेबायदि जाबा गासिबो मोनथिखायो बेनिखायनो फेमिलिया एसे नायफैनांगौमोन नैखौ दा मोनथिदा मोनथिया मिथिला बे भिडिअनि गेजेराव दा सासे ब्रादारा मिया शेयार खालामना होखाबाय दा बेयाव भिडिअखौ नायनानै फेमिलिया जुदि नुयोबा बेखौ लाना थाङो आरोना जोंनि बर' हारिखौ बिदि नुबा गोबां बोरैबा मोनो दुखु मोनो माने लामा सामा बेबायदि थायोबा गुबुन हारियाथ' जोंहा दा थैनाय सोरबा माबा मोनसे खालामनाय खोनागासिनो दा गुबुन हारिनि मेगनाव बेफोरखौ नुसनबा एसे बोरैबा जायो आरोना लामा सामायाव थानाय नुनानै दा फेमिलिफोरा जेबो तालाब गैया बे सिस्टारनिसिम दा सिस्टारा हाबा जानाय ना सिख्ला मोनथिनाय जायाखै दा आरो फेमिलि गैयाबा मा बुंनो आरोना दा सोरबा एसे अनसायोबा बर' फिसायै बर'नि थै जुदि सानोबा सोरबा लांनानै एसे डक्टरफोरनाव देखायजागोन आरोना बिथाङा सिस्टारा मा जादों दा बेखौ रायलायदोंमोन सासे ब्रादारा माने इउटुबाव भिडिअ होनाया माने बेखौ रायलायदोंमोन आरोना जेबो बुंनो हायाखै बिथाङा खर'फोरा एसे गाज्रि जां मोनथिना मोनला दायो सोरबाफोर सिनायोबा नै सावगारियाव आं खनसे होबोना होबाय बेखौ लाना थांनो हागोन आरोना दा मा गामिनिमोन बिथाङा मोनथिनाय जायाखै सोरबाफोर मोनथियोबा एसे फोरमायहरजागोन आरोना बर' फिसा साननानै गासैखौबो हेल्प खालामनायानो जोबोद गिदिर खोथा सोरनिबा जिउआव माबा मोनसे खैफोद जायोबा बेखौ फिसाबाबो हेल्प खालामनांगौ नोङो गिदिर हेल्प खालामनायाबो मोनसे फिसा राहाबाबो खालामनांगौ आरोना दा नोंनि हेल्पआनो जाहैबाय नोङो सोरबा न'नि मानसिखौनो एसे सिनायोबा नोङो लामाखौ एसे देखायहर एसे हेंगारहर बेफोरनो हेल्प जायो आरोना नोंनि गिदिर हेल्प नङा नों फिसा हेल्प खालामनायानो सानसे समायाव नोङो हेल्प खालामनांगोन होननानै माबा मोनसे गिदिर बान्था होनांगौ बे नङा नोंथांमोना ओरैबायदि हेल्प खालाम जे फिसा हेल्पबाबो जितु बे सिस्टारनि लामाखौ देखायहर न'आ माव सोरबा मोनथियोबा बेफोरनो हेल्प आरोना नोंनि फिसा हेल्पआनो सानसे समायाव नोंखौ जोबोद गिदिर खनमानाव लाना फैयो बेनिखायनो मानसिखौ हेल्प खालामनायानो जोबोद गिदिर बाथ्रा दा बिथाङा मानिमोन खर'सो गाज्रि ना मासो ना न'आव फेमिलि दंना गैला दा मोनथिला आं बेखौनो फिसा आपडेट होनाय जाबाय जोंनि बर' हारि नालाय बर' खायसे बेखौ आपडेट होनाय जाबाय आरोना दा गोबाङा मोनथियाखै गामिनिफोरा भिडिअखौ नुदोंबा शेयार खालामना हो लामा सामा जिरायना थानानै थाबायना थानायखौ नुनानै जोंनि बर' हारिफ्रा एसेबो अननाय गैया नामा बायमान नायफिननांगौ आरोना बर' हारि दा गोबाङा जायो देलाय बिबा मा मानसि बहानिफ्राय फैदो फाग्लिना जग्लि बेबायदि सानो बेबो नंगौ नाथाय एसे हेल्प खालामनाया मोजां न'सिम दैथायहरनाया मोजां दा न'आव फेमिलि दंना गैला मोनथिला आरोना दा फेमिलि गैयाबाबो सोरबा अनोबा बेखौ एसे हेल्प खालामना होनो हायो आरोना न'खरावबा मा जाथाय जाना फैनाय फेमिलियावबा मा जाथाय जाना फैनाय रावबो मोनथिना मोना दा गोबाङा मोनथियाखै बिबा मा जानाय मा मोननाय होननानै आंबोथ' मोनथियाखै दा सोरबाफोर मोनथिगोबा आंनि भिडिअ नायदोबा बे सिस्टारखौ सिनायोबा बिनि फेमिलिनि बागै एसे जाथायखौ लिरना हरनो हागोन आरोना कमेन्टआव आं कमेन्ट बक्सआव खालि दोनदो आरो मा नाम बहानिमोन बे जाथाया माबोरै जानाय गासिबो लिरना हरनो हागोन आरोना सोरबा जुदि मोनथियोबा बिनि बागै दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन नैबे सिस्टारनि थाखाय भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे न'निफोरा गावनि फेमिलिफोरा दङबा माने न'आव लांफिनथों आरोना बेबायदि लामा सामा जिरायना थानाया हामा गोबां गाज्रि मानसि ओंखारदो माने दा आजिखालि मा बुंबावनो आरोना न'खराव थानाय मानसिखौनो खावना लाङो माबा लाङो बुथारहैयो बेबायदि जादों आरो लामायाव जना थानायखौलाय मा बिसोरो ना दा बेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच